अबे जंगल में मंगल। अभी हाखर में जाप्लाव करेगा दुगैनि हाखराव दिनै हाखराव दुगैनि थामाम दै लेथ्रा हाखराव ना नायथावथावनो दुगैनि ना नायथावथाव दुगैनि बारजोमनांगोन आरे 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 या डिश डिश दुगैनि हाखर लेथ्रायाव बारनोसै हा बारसिगोन आरो डिश letrayaw dugay dang letrane दै मोजांजों दुगैफैनोसै ओरैनो भिडिअ बानायनो दुगैदोंमोन दुगैफैनांसिगोन दै मोजांजों मटराबो दैजोंना गैया मानो दैया आं माने मुलि सारदोंमोन बेनि थाखायनो दुगैनि जोंना भाया दुगैबाय नै Mas dia lah. Hah? Mati gitu. Mana kamu kasih? Udah, sudah, udah.